खुलुमबाय दिनै जोंनि क'क्राझार शहर बा क'क्राझार टाउननि सिङाव एनुएलएम सेक्शननिफ्राय गोबां जोंहा आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय फैदों क्लिनलिनेस ड्राइभनि थाखाय 26 जानुवारि फैगासिनो दङ जेला आरो जों गेजेर गेजेर जोंनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय गोबां आइजोफ्रानो नैबे क्लिनलिनेस ड्राइभ बा क'क्राझार जायनि मुंखौ जोङो गोजोननि नोगोर होननानै दोननाय जादों दा बाहाय साफा दोननायाबो मोनसे मानसिफोरनि दायित्व जायो जोंनि सुबुंफोरनि क'क्राझार नोगोराव थानाय बा क'क्राझारावनि थागिबिफोरनि मोनसे दायित्व जायो दा जोङो आरो जोङो गेजेर गेजेरावहाय जोंनि आइजोफ्रा जोङो ज' जानानै गोख्रों जानानै मानसिफोरखौ जाहाथे जों सांग्रां खालामनो हायो होननानै नैबे क्लिनलिनेस ड्राइभनि थाखाय जोङो ओंखारनाय जायो गोबां समावहाय जोङो जुजिबोदों स्ट्रागल खालामबोदों खिन्थु थेवब्लाबो जोङो नुनो मोनो जोंनि क'क्राझार नोगोरनि गोबां सुबुंफ्रा माने गाव गावल' साफा थानानै खिन्थु सारिगिदिं बेबायदिनो लेथ्रा खालामो बा मैला खालामो जोङो स्वच्छ भारत मिशनाव जोङो जिहेतु जोंना माखासे माने प्रजेक्ट्सआव होनाय दंखायो गाइडलाइन्सआव जे अपेन डिफिकेशन फ्रि जानांगौ होननानै नोगोरा बा माने गार्बेज फ्रि जानांगौ होननानै नोगोरा दा जोङो प्रजेक्ट्स लादों गोबांनो जाहाथे जोंनि गेजेरावहाय जोङो गार्बेज फ्रि खालामनो हायो खिन्थु दिनैहाय जोङो मा नुनो मोनदों जोंनि साफाई कर्मचारि बा जोंनि माखासे सांग्रां आइजोफोरनि नाजानायावबो जोंनि गोबां सुबुं माखासेफ्रा बुजि मोना आरो ड्रेनावनो नै साफा खालामगोन नै गाहरगोन नै बै एमआरएम खाथियावबो बे हस्पिटाल नैबे अभारब्रिजनि गाहायाव नै दिनै साफा खालामो गाबोननो मानसिफ्रा लेथ्राखौ गारफैयो बा माने मैलाफोरखौ गारफैयो ड्रेन सिङावहाय मैला गारो दा बेहाय जोङो माने क'क्राझार मिउनिसिपाल बर्डजों लोगोसे लानानै आरो बाहाय जोंहा गोख्रों आइजो माहारिफ्रा गसंनानै दंफैयो जोङो एपिल खालामो बा जोङो खावलायो गुरैयै जाहाथे बयबो जोंनि नैबे क'क्राझार नोगोरखौ साफा खालामनायाव जाहाथे जोंनो बयबो मदद होयो साफा सुफा थायोबा बेमार आजारबो जाया बा दिनैहाय दैबाना जायो मानो आवगोलावथ' बारा एफाबां दैबाना जायामोन क'क्राझाराव खिन्थु ड्रेनफोरखौ ब्लक खालामनानै दोननायावनो जेला अखा हानाय बोथोर जायो होनबा थाबैनो दैबाना जायो जोङो खावलायो माने दिनैहाय जोंहा गोबां साजायनांगौ दङ जोङो नैबे माने गोबां साजायनांगौ दं नैबे एरियाखौ जोङो बिउटिफिकेसन खालामनायनि खामानिखौ लादों खिन्थु बाहाय जोङो नोगोराव नैबे क'क्राझार नोगोराव थाग्रायाबो सांग्रां जानांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन साफा थायोबासो जोंनियावहाय बेमार आजारबो जानाय नङा माखासे प्लेनिं खालामदों बेफोर प्लेनिंखौ खालामनायाव बा साक्सेस जानायाव जाफुंसारनायाव जाहाथे जोंखौ मदद हो जोङो नैबे प्रगति भबना नैबे नुनायलाय थाबैनो जोङो बेखौ लुफुंनायनि थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा खोथा होखादों आरो बाहाय जोंहा माने रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा दङ बेखौ जोङो गोजौ इनस्टलेसन खालामनानै जाहाथे मोजाङै साजायनानै दोननो हायो आरो आं बे खोथाखौ दिहुनदों दाख्लै नैबे मुसुखानि खोथाखौ दिहुननायलाय आङो दिनैहाय बे खोथाखौ दिहुननाय जादों बेखौ जोङो आवगोलनि समावहाय बिराद अनादराव बेखौ खालामनानै दोनदोंमोन खिन्थु जोङो साबसिन मुसुखा लागायनायनि जोंहा खोथा रायखांदों आरो जोङो मोजां साजायनायाव बिउटिफिकेसनाव पार्क जाहाथे जोङो खालामनो हायो जों बै बड'फा चिलड्रेन्स पार्कखौबो जोङो माने मोजां खालामबाय महात्मा गान्धी चिलड्रेन्स पार्क जोङो दिनै मोजां खालामबाय आरो दिनै जोङो रुपनाथ ब्रह्मनि नामावबो मोनसे मोजां पार्क खालामनायनि थाखाय जोङो आखायाव लादों आरो बयनिबोसिम खावलायनाय थाबाय जाहाथे जोङो नैबे क्लिनलिनेस ड्राइभआवहाय दिनैल' नङा जाहाथे सब समाय क'क्राझार नोगोरखौ साफा दोननायाव जोंनो मदद होयो मोसौ मोसा हगारो माने टाउनावनो हमबाबो आरो हगारफिनो दा बेफोराव जाहाथे जोंखौ मदद होयो गोजोनथोंसै बेसेबांखिनि एरियाखौ जोङो दिनैहाय नैबे थानासिम बाजारखौबो जोंहा गोबां सिस्टेमेटिक खालामनायनि खामानिखौ जों आखायाव लागासिनो 26 जानुवारिनि उनावनो नैबे थानासिम दिनै जोङो क्लिनलिनेस ड्राइभखौ लागोन